बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 24 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो, अखानि देंखो, बाक्सानि रैदोम बर'नि गोसोखांथि खन्थाइ, क'क्राझारनि नबथि नार्जारिनि नेनानै दं आं अमाबैसा हरखौ आरो मिथिंगा गयारिनि जोमै खन्थाइया सेबखांजादों आरो रङिया कामरुपनि दिपेन चन्द्र बर'नि मुस्रि मुस्रिमा फेस्ला, थरायना बबिता गयारिनि जारिमिन आरो बुकुल चन्द्र बसुमतारिनि बे अनलायनायहा गाब गैजारोङा सुंद' सल'आबो सेबखांजादों।